एथ' फुङाव बहा थांनो नोङो आंखौबो लांफाना मानसिफोर नुयि जाम्बि लाइकि लामब्रे लुमब्रे खानाय मोजांखौनो हास'जोब्बाय बिमा बिफानाव रां लाङै लाङै बिउटि पार्लाराव गारहैजोब्बाय मोखां मोजांखौनो दादुरि फादुरि खालामजोब्बाय बिमा बिफानाव रां लाङै लाङै सिन' पाउडार बायना गारहैजोब्बाय काटा लागा बायदि नुवा नों सोरखौ आगैमोन नों लाइकि मैं तो भंवरा हूँ सॉरी लाइकि आदाया आंनि लुगैनायफोरखौ सुफुंजोबनो हागोन ना मानो सुफुङा बेलाय मा नांगौ नोंलाय गासिखौबो होजोबगोन आङो आंनो दख'नासो नांगौमोन 3000नि 3000ल'थार जागोन नानि आं गाबोन एटिएम निफ्राय दिहुननानै नोंनो 50,000 लाइकि काजल लानाय मेगनजों मा इसारा हरखो आंनो थगायनाङा मिथिगौ आं नोंनि नंखाय अननायखौबो बुजियो आं नंनायखौ बुंनायाव खोनासं आंनि गोसोआव थानाय अननाय नङा माब्रै आं नोंखौ बुजायगोन नाङा नाङाहाय आंखौ बुजायनो लाइकि मेगनाव मोदै गयो नोंनि थाखाय हारसिङै सानबाय थायो नोंनि थाखाय लाइकि लाइकि सिरि सिरि आङो नोंजों थांनो साननानै लासै लासै आङो नोंखौ जिउनिनो साननानै अननाय आंनि होनो नोंखौ लाइकि आयौ नोंसिनाव सोर सोरनि बलेर' स्कर्पिय' थाफैलाबायखो थायो आदानि लोगोफोरजोंदां आं लाजिलायलाङोहाय आंखोलबो दङदां बैसागआवनो लाजिया नामा फै ए माथो बिनानाव मोनसोलाय सफैबाय बैसागु जादों नामा नोंसोरबो औ आदा जोंबो बैसागु जागासिनो दंथारो दे बिसोरबो साय मेथाइ खनदो दोंसे जोंबो नोंसोरजों रंजाफानोसै आयौ सासेया ना गांगा थेफा बायदि थिफुदलादलाथारहाय हाय फाग्लि खोनानाय लाइकि आंबो हारसिं लाजिलायनो दं गोसो सिं सिं जाबाय आं पागला नोंखौ दिनै खाथियाव मोनना जाबाय आंबो पागलि लाइकि गोसोआव दङना नोंहा अनजालि सना माबोरै नों आंखौ मोजां मोनबोआ लाइकि गोदै गोदै नोंनि मिनि खैरोमिनि सुनाया लाइकि नों आंनि फनखौ मानो हमाखै आंनि गोसो नोंखौ आं देग्लाय बैसागुआवनो हाबा लासिगोन जोंना आइ आफाया साख्रियाव लानोसो हरोनो नों बायदि जाम्बा लरग'जों आं थाङा माथो हगार लामाया आं लरग'गौ नामा लाइकि आइखौ मोनथों मानि आं नोंखौ नङाब्ला बिमाखौ मोनथों मानि आं नोंखौ नङाब्ला जोखा खालामनानै लायखाथारगोन आं नों हराब्ला लाइकि होमबा नोंनि नामा मा नाम आंनि नामा
औ नोंनि नामा आंनि नामा उफुफुए फुफुए वना थुए वे वे मुए मुए वसास आया मा फाग्ला नाम जाखो बे खनसे थिनबाव उफुफुए फुफुए वना थुए वे वे मुए मुए वसास आया मा फाग्ला नाम जाखो बे नोंनि नामा मा नाम होनदों आं खोन्थाखाबायना नोंनो आंनि नामखौ आया खनसे थिनबाव उफुफुए फुए वना थुए वे मुए मुए वसास नोंना आलदा नामफोर गैबावला नामा एसे गुसुं आंना आलदा नाम गैबावलाथ' जोंने हामला लाइकी लाला करके प्यार है मैं कर गई लाइकी लाइकी आं खोनायो खोनायो नोंनिल' खोथा बिलिरफै खोमायो नों रायदाव फै खोमायो नों साया माया आंनि गोरोबो लाइकी नमस्कार कहिए क्या सुनेंगे आप अरे पहले ये कहिए कहाँ थी आप मैं कर रही थी किसी का इंतजार लाइकी बिलिरफै खोमायो नों रायदाव फै खोमायो नों साया माया आंनि गोरोबो बिखायाव अननाय होफैयो आंनो लाइकी नोंखौ लोगो मोनोब्ला गोसोनि गोजोन मोनो नोंजों रायज्लाय मोनोब्ला गावखौनो गाव बावगोन लाइकी चुप है बातें दिल कैसे बयां मैं करूं तू ही कह दे वो जो बात मैं कह ना सकूं कि संग तेरे पानियों से पानियों लाइकी फूलोनी माने बागीचा बागीचा माने फूलोनी लाइकी नोंनाय नङा नों आंखौ सिमां नुनाङा बावना थादो रायज्लायनाय आंनि खोथा नों माब्ला बुजिगोन आंनि अननाय नों माब्ला बुजिगोन लाइकी दिल होबाय थारैनो आं सोरबा रजेनो प्यार जाबाय थारैनो सोरबा सेंग्राजों लाइकी तेरे अलावा कोई भी ख्वाहिश नहीं है बाकी दिल में कदम उठाऊं जहाँ भी जाऊं तुझी से जाऊं मैं तेरे अलावा लाइकी लाइकी गोसोआव दङना नोंहा अनजालि सना माबोरैथो नों आंखौ मोजां मोनबोआ लाइकी
Likey. Likey. सानो आं नोंखौ लानानै गोजोनो हाजासे अननायखौ नोंनो जोबनो बिखायाव आंनि नोंखौ Likey. हाबना थाबाय गोसोआव एरन जाला सोना दोनबाय बिखायाव फिराय जाला खर'आव दां Likey. आंनि गोसोआव दं नोंनिल' साहसानो नोंनिल' खोथा नोंनि सेरावनो आं Likey. गोसोआ सानो मोसानो नोंखौनो सानै सानै थाइनै मेगनजों नोंखौ नायनो गोसो जायो जानानै सिखिरि रजेनि खाथियाव थानो आं गोसो जायो अननायनि आर'नाइ फालिखौ रजेनो गानहोनो गोसो Likey. Likey.